हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। तो फ्रेंड्स जोङो जोंनि फेसबुक पेजाव जायखिजाया मोनसे भिडिअ आपलोड माबोरै खालामनाय जायो बेखौ खालामनो थाखाय जोङो नैबे फेसबुकआव थांनो नांगोन। अब्ला आं फेसबुकखौ खुलिबाय, बे जाबाय आंनि फेसबुक प्रफाइल। बेयो दानिया नोंथाङा मा खालामगोन, बेनि सायाव मोनबा अपशन नुनो मोनगोन। बे मोनबा अपशननि मादाव नोंथाङा नैबे आगदानि गोजौथाराव मोनथाम सिन थानाय नुनो मोनदों, बेवहाय थुनानै होगोन। नोंथाङा जुदि फेसबुक पेज खुलिखानाय दङ अब्ला नोंथांना बेवहाय नोंथांनि फेसबुक पेजफोरा बेबायदि ओंखारगोन। तो आं नोंथांखौ मोनसे खोथा फोरमायनो नागिरो, नोंथाङा जुदि दासिमबो फेसबुक पेज खुलिनानै लायाखै अब्ला आंनि नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव मोनसे भिडिअनि लिंक दङ। बे भिडिअ जाबाय हाउ टु क्रिएट फेसबुक पेज। नोंथाङा बेवहाय थुनानै फेसबुक पेजखौ माबोरै खुलिनाय जायो नोंथाङा बेखौ नायहोनो हायो। अब्ला फ्रेन्ड्स आं दानिया नैबे आंनि मोनसे फेसबुक पेज टेक्निकेल बर्डआव आं बेवहाय थुनानै होबाय। तो थुनाय लोगो लोगोनो मा जाहैबाय, जोंनिया टेक्निकेल बर्डआव होननाय मोनसे फेसबुक पेज दं आंहा। बे पेजआ बेबायदिहाय गिंगोन। दानिया नोंथाङा बेवहाय नैबेयाव मोनब्रै अपशन नुनो मोनदों नोंथाङा, पस्ट, फट', प्रमट एन्ड एडिट पेज। तो नोंथाङा बे मोनब्रैनिनो नैबे पस्ट होनाय अपशनाव नोंथाङा थुनानै हो। थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांनाव बेयाव खायसे अपशन ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेयाव भिडिअ पस्ट खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव थांनाय, नैबे फट'/भिडिअ नोंथाङा बे अपशन नुनो मोनदों, नोंथाङा बेयाव थांबानो जाबाय। तो थांनाय लोगो लोगोनो नोंथांनो बेबायदिहाय खायसे भिडिअफोरनि अपशन नुनो मोनगोन। नोंथाङा बबे भिडिअखौ नोंथाङा बेवहाय आपलोड खालामनो लुगैदो बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। हमनानै लाबाय आं नैबे फार्स्ट गिबि बेखौ आङो आपलोड खालामनो लुगैदो, बेखायनो आं बेखौ सेलेक्ट खालामबाय। खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे आगदाथिंनि गोजौआव डान होननाय अपशन दङ, बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन। अके, तो थुना होनाय लोगो लोगोनो जोंनिया भिडिअ बेबायदि फैबाय। दानिया नोंथाङा सायाव माबा मोनसे लिरनो हायो, नोंथांनि गोसो मा लिरो। आं बेवहाय बे मोनसे बिउटिफुल फ्लावारनि मोनसे भिडिअ, बेखायनो आं बेवहाय लिरना होबाय। तो बेबायदि लिरना होबाय, बिउटिफुल फ्लावार वर्ड्स सेयिं होननानै लिरनानै होबाय। अके, दानिया नोंथाङा बेवहाय माबा माबि एड खालामनो हायो। एड खालामनो थाखाय नोंथाङा बेवहाय थुना होब्लानो जाबाय। नोंथाङा माबा माबि एड खालामफानो हायो, नाथाय आं खालामनो लुगैयाखै। तो बेखायनो मा खालामगोन आङो, नोंथाङा नैबे आगदाथारनि गोजौथाराव मा नेक्स्ट सोदोब नुनो मोनदों, नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। अके, तो थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव बेबायदि मोननै अपशन ओंखारगोन, हाउ डु इउ वान्ट टु पाब्लिश दिस, पस्ट नाउ। बेनि सिङाव बुस्ट पस्ट होननाय दङ। नोंथाङा बेखौ जेबो शेयार खालामनो नाङा, अनलि नोंथाङा सायाव नैबे पाब्लिश होननाय अपशन दङ, बेवहाय थुनानै होब्लानो नोंथांनि भिडिअआ आपलोड जानो सुरु खालामगोन। जों बेखौ बेवहाय नुनो मोनो। नोंथाङा नैबे नुनो मोनदों, नैबे नुनो मोनदों नोंथाङा बे पस्टिं जागासिनो दङ। आरो नैबेयाव नोंथाङा बेंखन बादि मोनसे सावगारि नुनो मोनदों। बेयो मा फोरमायो, बेवहाय नोंथाङा नै निला गाबनि मोनसे मा नुनो मोनदों, बेबायदि मोनसे सिना खारबाय थानाय नुनो मोनदों। तो बे माखौ फोरमायो, आपल'डिंआ बेवहाय प्रग्रेस जाबाय थानायखौ फोरमायो। जेब्ला बियो निला हांखोआ बियो कमप्लिटलि ग्रोब बेंखननि सेबां जायोब्ला अब्लासो बे भिडिअआ मा जागोन, कमप्लिटलि बेयो आपल'ड जागोन। तो बेयो आपल'ड जानो थाखाय एसे सम लायो। नोंथाङा जेबो सिन्था खालामनो नाङा दे, नोंथाङा माब्लाबो बेबायदि साननो नाङा जे नोंथांनि बे भिडिअआ आपल'ड जामारनाय नङा नामा। जायो, बेयो नेटनि लोगोआव खोथा। बेयो नेटआ नोंथांनिया जुदि जोबोद ताग्रा बा नोंथांनिया थाबनो बेयो मा जागोन, आपल'ड जागोन। अब्ला फ्रेन्ड नोंथाङा नुनो मोनदों बेयो कमप्लिट जाहां जादों। बेयो जोंना कमप्लिटलि बेंखना निला जाजोबसिगोन। बे नावमान एसे दंबाय, नोंथाङा नावमान दसे धैर्य हमबानो जाबाय। येस, नुदों नोंथाङा बे फिनिशिंआ चेक बेक इन ए बिट, माने दसे समनि उनाव जोंखौ चेक खालामनो होदो, बेयो फिनिश जागासिनो दङ। डेट मिन्स बेयो कमप्लिटलि जोंनिया आपल'डआ एकदम जाथारसिगोन। अके, दानिया जों बेखौ रिफ्रेश खालामनानै होगोन। रिफ्रेश खालामब्लानो जोंनि बे पस्ट जानाया बेबायदिहाय फैगोन। येस, तो फ्रेन्ड्स नोंथाङा नुनो मोनबाय, नै जोंनिया मा जाबाय, जोंनि भिडिअआ मा जाबाय, आपल'ड जाबाय। नुनो मोनदों नोंथाङा टेक्निकेल बर्डआव बिउटिफुल फ्लावार वर्ड सीइं। अब्ला फ्रेन्ड्स बे भिडिअखौनो जों दानि बावैसो आपल'ड खालामदोंमोन। अब्ला नोंथाङा नायनानै ला, नंना नंमारा। येस फ्रेन्ड, बे जाबाय 10 सेकेन्डनि मोनसे भिडिअमोन। तो अब्ला नोंथाङा नुनो मोनबाय जोंनिया मा जाखो, बे भिडिअआ मा जाबाय, जोंनिया आपल'ड जाबाय। तो आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जोङो माबोरै जोंनि फेसबुक पेजाव जों माबोरैहाय भिडिअखौ जोङो आपल'ड खालामनाय जायो।
थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथाङा माबा मोनसे डाउट दङब्ला, माबा मोनसे सोंथि दङब्ला, माबा मोनसे सोंनो गोनां दङब्ला, अब्ला आंनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा जायखिजाया कुइसन सोंनो हायो। आरो कुइसन सोंनो थाखाय नोंथाङा मोनसे रुल फल' खालामनांगोन। बे रुला जाहैबाय नोंथाङा बेबायदि लिरनांगोन गिबियावनो हेज रमेन बार' आस्क। बेखिनिखौ लिरखांनायनि उनावसो नोंथाङा बेनि उनाव नोंथांनि सोंथिखौ लिरगोन, नोंथाङा मा सोंथि सोंनो लुगैयो। अब्ला उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि